खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दं गुवाहाटी नोगोरमायाव मोनसेनि उनाव मोनसे हमनो मोनदों नंखाय रांनि बिलाइ एबा फेक कारेन्सि। नोगोरमानि मालिगाव कामाख्या रेलवे जंक्शनाव फिन आरोबाव नंखाय रांनि बिलाइजों लोगोसे गुबुन हादोरसानि सानै सुबुंखौ हमनो हादों। सेबनाय समाव पुलिसा 7,37,000 नंखाय रांनि बिलाइखौ मोनो 2 लाख गुबै रांनि सोलायै। बिथांमोना 7,37,000 नंखाय रांनि बिलाइखौ लादोंमोन एबा लाबोदोंमोन होनना मिथि मोनदों। चिरां जिल्लानि सान्थिपुर गोजौ फरायसालियाव BPF दोलोनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा बेखेवदों। गामि ओनसोल एबा गोरिब नखरनि फरायसाफोरनि गोग्गो सोलोंथाय होनायनि थांखिजों चिरां जिल्ला भारत भुटान सिमना सान्थिपुर प्राइमारि BPFनि बानजायनायाव बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा हाबाफारि बेखेवदों। बे मावबादायाव गाहायै सानखान्थि, बिगियान, इंराजि आरो समाज बिगियान आयदाखौ फोरोंनाय जागोन। बद्रेश्वर बसुमतारी चिरां जिल्ला BPF लाइमोन गांखंनि आफादगिरि सन्तोष सामी BSUनि लेङाइ आफादगिरि बिथांमोना गाहाय आलासि महरै बाहागो लादों आरो बेसेन नाङै फोरोंथाय मावबादाखौ दिनै बेखेवो। BTCआव प्रमद बर'नि सोरखार खुंथाय समाव साख्रि होनायनि बेलायाव हाग्रामा महिलारि थामहिनबा BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया माखासे अजद गोनां बाथ्रा बुंदों, जेराव थांनाय बोसोराव एबा BTCआव प्रमद बर'नि सोरखार खुंथाय समाव फरेस्ट गार्ड आरो फरेस्टार 1नि साख्रि लोगोसे BCDCनि साख्रिखौ लानानै बाथ्रा बुंथिदों हाग्रामा महिलारिया। नोंथांमोना खोनासंलांनो हागोन। जिखिनि साखरि दिছিল फरेस्टर हक বা BCDC सेक्रेटारि हक সেইবিলাক আমি ভেৰিফাই কৰি আছো। যদি সঁচা হয় সিহঁতে 100% পাব। কিন্তু দাবী কৰিছে প্ৰমদ বড়ো দাবী কৰিছে কি 5 চনৰ পৰা ইনকুৱাৰি কৰিব দিছে 2005 যিখিনি BPF দিনৰ 5 বছৰত হি ইনকুৱাৰি কৰা নাই। ইনকুৱাৰি কৰি তো চেষ্টা আমি কৈছো BCDC সকলক যে চাকৰি দিছে লিগেল না ইলিগেল, ইহঁতে কিয় চেলাৰী পোৱা নাই ইয়াৰ ওপৰত জাষ্টিফাই কৰি আছো আমি। আৰু চেলাৰী পাব লাগিব। আৰু ফৰেষ্টৰ যিখিনি চাকৰি দি গৈছে ইহঁতে কিছুমান ইলিগেল আছে। কেনেকে পালে? য'ত গ্ৰেজুৱেট লাগে ইয়াত মেট্ৰিক পাছ, য'ত মেট্ৰিক পাছ লাগে মেট্ৰিক ফেল, এনেকুৱা কোৱালিফিকেশ্যন থকা বহুত মানে কেণ্ডিডেট আছে। এইবিলাক আমি চাই আছো। ইলিগেল আৰু পইচাৰ কথা কৈছে, পইচা লোৱা বুলি কথা কৈছে। পইচা আমি লোৱা নাই। প্ৰমদ বড়োৰ দিনতো আপোনালোকে প্ৰমাণে পাইছে এজন মহিলাই 8 লাখ 9 লাখ টাকা দিব নোৱাৰা কাৰণে তাৰ ল'ৰাটো চাকৰি পোৱা নাই। 8 লাখ টাকা আনক 10 লাখ টাকা আনক তেতিয়া চাকৰি দিম। সেইবিলাক প্ৰমাণে আছে। যি ব্যক্তিসকলৰ ওচৰত এই পইচাটো বিচাৰিছিল নাই। আমাৰ এতিয়া ডিপাৰ্টমেণ্টেল বহুত চাকৰি ভেকেঞ্চি আছে। ইয়াৰ ওপৰত আমি এডভাৰটাইজ দিব। এই হিচাপত BTC বাকী ৰাইজে বা ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে এপ্লাই কৰিব। যোনে কোৱালিফাইড হ'ব সি চাকৰি পাব। UP रायजोआव दुखुनांथाव जाथाय। सासे आइजोआ गावनि गथ'खौ बुथारदों। UP रायजोआव मोनसे दुखुनांथाव आरो इनाय जाथाया गोबां सावरायजादों। सासे प्रेगनेन्सि आइजोआ उन्दै खुदिया गथ'खौ मोननायनि उनाव लोगोआव लाङालासे बुथारनाय जाथाय। बेराफारसेथिं पुलिस बिफाना जाथाय जानायखौ खौरां मोननाय लोगो लोगो UPनि मोनसे प्लेटनिफ्राय जिना कुमारी मुंनि आइजोखौ एरेस्ट खालामदों। जाथायनि सायाव गुवारै नायबिजिरनो थाखाय बेखौ थानासिम लानानै थाङो होनना रिपर्टआव फोरमायदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रीम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन।
बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358665 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।